मोनहांबाय बाथोना नै बे मोनसेनि दामा मार्केटाव 2000 सोरबा इन्सार होनो हायाबा देखानाय बाथोन India map. Hi guys, welcome to my YouTube channel. So आंनि YouTube channel आव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय जाहैबाय दाख्लै बुंखानाय बायदि दाख्लै आङो नोंथांमोनखौ खखा नायनाय समाव बुंखादोंमोन ना आङो नैबे खखानि नाखौहाय फोराननानैहाय नाफाम देगोन होननानै स' दिनै आं फाइनाली नाफाम देनो नागिरबाय दायो रेडि खालामजोब्बाय नोंथांमोना नायलांबाय थादों नाफामखौ मारै देयो स्टेप बाय स्टेप आं नोंथांमोननो खिथागोन बयबो मिथिखायो थेवब्लाबो आङो भिडिअखौ दिनै नोंथांमोननो देखायनोसै आरो ओमफ्राय आंबो जाथ्रा नालाय भिडिअ खालामनायजों लोगोसे आंबो सोलोंलांनोसै आरो नोंथांमोनाबो सोरबाफोर रोङाब्ला नायनानै नैखौ नायनानै देनो हागोन आरो नै ना गोराना खखायाव नांनाय ना मावा बोथिया बिदि आरो नै बेबो रानबाय फ्रामजोब्बाय बियो नै माबायदि ओंखाम मावा गोरलै गोरलै माबायदि सिथाबनानै दं नै इन्डिया मेप जाबाय नै इन्डिया मेप ओरैहाय ओरै आसाम नर्थ इस्ट ओरै जम्मु काश्मीर केरेला ओरै गुजरात इन्डिया मेप नै दायो जों थास' लाबाय थास' दुदालि गांखं बियो हानानै लाबाय बेखौ बिगुरखौ जिरना लाबाय ओमफ्राय हाबाय बेखौ एसे थाब गेब्लेनानै मिजि मिजि हाबाय ओमफ्राय दायो नैयाव माखासे देनानै दोनखांनाय दंमोन नै बेयो देना दोनखांनाय ओमफ्राय दायो जोङो थास'खौहाय उवालाव होनोसै उवालाव होनानै जों बेखौ देनोसै आरोना थास'खौ फार्स्टआवहाय जों देग्रोना लानोसै थास'खौ एसे गेब्लेहोग्रोनोसै गाव गोजा बेनि उनाव जोङो थास'खौ गेब्लेहोखांनानै नाफामखौ होगोन आरोना थास'खौ एसे मोजाङै देना लाग्रोनोसै जोङो देग्लिजोबनोसै थास'खौ नायबाय थादो नोंथांमोना नै आरो थास'खौ होबावबाय माखासे गेब्लेजोब्बायमोन आरो थास'खौ देग्लिबावनोसै होबावबाय सनस्रा नालाय थास'आ बेखायनो देबाथाय गेब्लेजोबो ओमफ्राय एसेल' जाहैयो आरो बेखायनो थास'खौ होदेरबावबाय थास'खौ गासैखौबो देग्लिजोबना लाग्रोनोसै बिनि उनाव ना गोरानखौ होनानै ना गोरानजों जमा देजाबफिनगोन आरो दायो बेखौ देग्रोनि जोंहा साननैसो सिगाङावसो जोंहा नैबे नाफामा बर'नि बाथोन हिसाबै GI टेग मोनदों स' जोबोद बाख्नायथाव आरो गोजोनथाव बेबायदि GI टेग मोननाया नङाब्ला बेखौ गोमानोसो हासिगौमोन बियो जे बर'नि मोनसे बाथोन होननानै दा जोबोद गोजोनथाव जाबाय GI टेग मोननानै दा बर'आ लाइफ टाइम जेसेबां मानसिया बे बुहुमाव थागोन अब्लासिम बे नाफामा बर'नि बाथोन हिसाबै थाबाय थासिगोन आरो बेखायनो जोबोद गोजोननाय मोनबाय आरो नोंथांमोनाबो नायदो आरो भिडिअखौ जोबजासे नायदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामदो बर'नि बाथोन GI टेग मोननाय नोंथांमोनाबो जानो हागोन बिदिनो जायोबो जाखानांगौ आरो न'फ्राव देयोबा देनोबो हागोन आरो बेबायदिनो आंनि भिडिअखौ नायनानै आङो दायो नै ना गोरानखौबो होबाय ना गोरान लगायनानै देबाय आरो दायो नै ना गोरान हरगासिनो दं बेखौ थास'जों मिक्स खालामनानै देबाय एबाराव माने नायाथ' दाख्लैनो नोंथांमोननो खिथाखादों आङो खखायाव नांनाय ना गोरान माने खखायाव नांनाय नामोन आरो बियो ओमफ्राय बेखौ फोरानजोबना दोनदों फोरानै दोननानै दायो राननायखाय माने नाफाम देनाय जाबाय आरो दा नुखादों नोंथांमोना नै गेब्लेबाय एसे गेब्लेहांबाय दायो बेखौ मोजां गेब्लेहोबावनोसै खायसे बुङो माने एसेबां गेब्लेलायनाङा एसे गोथावसिन जाबावो होननानै नाथाय एसे गेब्लेहोबावनोसै आरोना बेखौ गेब्लेहोबावनानै ओमफ्राय बेखौहाय बयामाव सोना दोननाय जागोन बयाम ओमफ्राय औवा हासुङाव सोना दोननाय जागोन बांसिनै बयामावनो सोना दोननाय जाबाय ओमफ्राय मोनसेल' मोननै औवा हासुङाव सोना दोननाय जादों आङो स' जानाय समावबो माबायदि जायो नोंथांमोननो देखायगोन आङो बे भिडिअनि उनाव नै दाना बे नाफामखौ देखांबाय ओमफ्राय नैबे हरलिक्स थेमायाव सोनोसै आरो नै बर'नि बाथोन नाफाम बेयाव सोना दोननोसै मास मोनथाम बिनि उनाव जानोसै उदै जिब्रालायनाय नोंबो जागोन ना बाबा नोंबो जागोन दा नोंबो नाफाम जागोन दायो बयामाव सोनाय जाबाय नै बेखौहाय ओरैनो सप्ताथामसो दोनसै आरो बिनिफ्राय सुरु खालामसै जानायखौ बिनि उनाव स' दायो सोना दोनसै नोंथांमोना नायलांदो जोबजासे भिडिअखौ
दायो प्लास्टिक लाबाय नै देखाना बयामाव सोखांबाय बेखायनो प्लास्टिक लाबाय प्लास्टिकखौ सायाव होथेनानै मारिनोसै आरो जेन बार हाबनो हायि बायदि प्लास्टिक होनाय जाबाय ओमफ्राय बेखौ प्लास्टिक सायाव मारिथेनोसै माने खफाखौहाय होमबासो माने गोरा जागोन नालाय बार हाबनाय नङा नङाबा बार हाबोबा नाफामा गाज्रि जाया नाफाम जाया ओमफ्राय दायो मारिबाय प्लास्टिक होनानै मारिबाय गोरा मारिबाय ओमफ्राय बिनि सायाव आरो प्लास्टिक होबावनानै टिपजों खाथेबावगोन आरो बेबायदिनो आङो बनायबाय नै मोननै जाबाय नै मोननै थेमा जाबाय सोनाया बे जालायबाय नै मोनसेखौ सोलायनोसैलाय दायो बेयो जाहैबाय उनाव देबावनाय नै बै मोननैया सिगां देखांनाय नैबे उनाव देबावनाय बेखौबो माने ओरैनो भिडिअखौ लानायखाय नोंथांमोननो देखायनो होननानै एड खालामना होनाय जाबाय मोनसे उनाव देबावनाय बियो बेखौहाय नोंथांमोना नायलांदो जोबजासे नायबानो जाबाय आरोना भिडिअखौहाय दायो बेखौबो सोनोसै नै जाबाय देनाया बेखौ सोनो लाहार फाहार लाबाय दायो सोनायखौ नायलांबाय थादो सोनानै दोनसै बेखौबो नै बे बयामावनो सोनाय जागोन ओमफ्राय मोनसेयाव सोबाय नै बियो बुंबाय ओमफ्राय आरो बै बयामावनो सोनाय जासिगोन बयामावनो सोयै दोननाय जासिगोन आरो बेखौबो सोबाय बेयाव बयामसे जालायबाय ओमफ्राय औवा हासुङाव मोदोमलायनो जोंना आरो प्लास्टिकनियावसो सोजोबबाय औवाखौ औवाजों गोथावसिन मोदोमसिनगोनदां दंफांनिखाय देखानाय बाथोन सोरबा इन्सार होनो हायाबा देखानाय बाथोन देखानाय बाथोना मा बेनो जाहैबाय नाफाम गोथाङै देग्रोनानैसो सङो आरोना बेखौ बेनो जाहैबाय देखानाय बाथोन बेलेग बाथोनफोरखौ फोमोनग्रोनानैसो देयो बेखौ गोथाङै देग्रोयो ओमफ्रायसो सङो आरो खाथेजोब्बाय नैखौ ओमफ्राय नैखौ खाथेनो मोनाखै मादि खाथेदों होनोबा टिपजों खाथेबाय प्लास्टिक होनानै बे मोनसेनि दामा मार्केटाव 2000 जागोन बे गासै ओमफ्राय नैयाव दंबावो नै बे हरलिक्स मोनसेनिया जाहैगोन 1500 2000 बेबो नाफामनि दाम बियो ओमफ्राय नैयाव दङ 2000नि गासै बेयाव 6000नि दङ मैया मोननै दं गासै 10000नि जासिगोन मोनबा जाबाय नालाय मोनबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै टाटा